नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बे मोनसे बाथ्राखौ फोरमायनो लुबैदों। क'क्राझार जिल्लानि सासे दैदेनगिरि हिसाबै दिनै जोंनि क'क्राझार टाउनाव रिलेक्स आरो रयेल इउनिसेक्स सेलुनखौ दिनै पुलिस प्रसासननिफ्राय रेड खालामनानै जि माने इउनिसेक्स सेलुन रयेल आरो रिलेक्सआव दिनै इउनिसेक्स सेलुन्सनि नामाव दिनै माने गाज्रि खामानियाव बाहायनाय बा देहायारि फाननाय बे फालांगियाव बाहायनाय बेखौ दिनै पुलिस प्रसासना मिथिनानै बेखौ दिनै एरेस्ट खालामनो हाबाय। बिनि थाखाय जोङो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जोङो पुलिस प्रसासनखौ दिनै साबायखर बावदों। आरो गोबां बेबायदियैनो क'क्राझाराव लाइसेन्स बिहीन पारमिसन गैयै गोबां बेबायदिनो दखान बिदि होनानै जिरायनानै दं होननानै जोङो मिथिदों। दा बेनि थाखाय जोङो बिथांमोननि पारमिसनखौ बन्द' खालामनांगौ बा दखानखौ बन्द' खालामनांगौ। आरो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जों बेखौनो फोरमायगोन बा बुंगोन जेसेबां दिनै बे इउनिसेक्स सेलुनफोर गुबुन गुबुन मुं लानानै दिनै खुलिदों बिथांमोनहा पारमिसन मोनदोंब्लाबो दखानखौ दिनै खुलिनानै दङब्लाबो नाथाय गाज्रि खामानियाव जुदि बेबहार खालामदोंबा बैफोर इउनिसेक्स सेलुनफोरखौबो बन्द' खालामनांगौ आरो थाबैनो बियो बन्द' जानांगौ होननानै जोङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय जोङो दाबि खालामदों। आरो दिनै जोङो बेखौनो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै नायबाय थादों। समाव जुदि बेबायदि पारमिसन मोननानैबाबो मोजां खामानियाव बाहायाबालायनो गुबुन गाज्रि फालांगियाव जुदि बाहायदोंब्ला बियो थाबैनो बन्द' जानांगौ होननानै जोङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय जोङो दाबि खालामदों। आरो जुदि जोङो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जोङो इयुनाव जुदि मिथिनाय जायोब्ला जों सिदा सिदियै थांनानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बा क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै थोंजोङै जोङो बेखौ बन्द' खालामगोन होननानै जोङो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों मिथिहोदों। गोजोन्थों।